दा बिनि अनगायैबो जे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थिननायाव जोंनि उदालगुरिनि नलबारि गेलेनाय फोथाराव मोनसे सुबुं गौमा जादों, जेरावहाय प्राय more than 15,000 माने जोंनि रायजो राजाफ्रा बयबो नुजाथिनानै बे सुबुं गौमा हाबाफारिखौ जाफुंहोदों आरो बिनि गाहाय आलासि जाहैबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म। बे आफादखौ आंनो दैदेनदों। बे समाव आङो डिस्ट्रिक्ट आफादगिरिमोन। दिनै जोङो नैबे काजलगावआवहाय बाहाय प्रेस मिट खालामनो जोङो ज' जादों। बाहाय जोंहा जोंनि सेन्ट्रेल जितु अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननि बिबानगिरि माखासे दङ आरो ओमफ्राय जोंहा जितु काजलगावआव फैगौ 21 आगस्ट खालि जोंहा मोनसे कनभेनसन जागोन, बेवहाय स्पेशल कनभेनसन जोंनि अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननि। बे कनभेनसनखौ खुंनो थाखाय मोनसे रिसिभिं कमिटि दानाय जादों आरो बे रिसिभिं कमिटिनि बिबानगिरि बिथांमोनबो दङ। आं सिगाङावनो जोंहा मिडिया पार्सन आं बिथांखौबो धन्यबाद होयो, जोंनि बेवहाय नुजाफैनानै जोंखौ फंनैसो बुंनो थाखाय खाबु होनायनि थाखाय। जे गिबियावनो जोङो नैबे काजलगावआव जों मानो फैदों बेखौ बुंनो नागिरदों जे बेवहाय जोंहा जिहेतु 21 आगस्ट खालि 21 आगस्ट खालि जोंहा मोनसे स्पेशल कनभेनसन जागोन अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननि। दा बे कनभेनसननि माखासे हाबाफारिनि सोमोन्दै जोङो बेवहाय खबर लानो फैनाय जादों। बेवहाय सोब मोजाङैनो आवगायगासिनो दङ रिसिभिं कमिटिनि खामानिफ्रा। बे हिसाबै बिथांमोना रिसिपसन खालामनो थाखाय रेडि जाना दङ। दा बे कनभेनसनाव जोंहा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट जेरै उदालगुरि डिस्ट्रिक्ट, तामुलपुर डिस्ट्रिक्ट, बाक्सा डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट, क'क्राझार डिस्ट्रिक्ट गासै मोनबा डिस्ट्रिक्टनिफ्राय बेवहाय भलन्टियार्स एबा डेलिगेटफोर नुजाफैगोन। बेवहाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंहा आनसलिक कमिटिनिफ्राय जोंहा प्राय 55 आनसलिक कमिटि दङ बे मोनबा डिस्ट्रिक्ट कमिटिनि सिङावहाय। गतिके मोनफ्रोमबो आनसलिकनिफ्राय जोङो हांख्रायदों 20-25सा बेवहाय नुजाफैगोन, गारि मटर लायै लायै फैगोन। बे हिसाबै बेवहाय जोंहा क'क्राझार बेनिफ्राय चिरांनिफ्राय गोबां फैगोन। बे हिसाबै जोङो बेवहाय प्राय 2000 more than 2000 delegates may be present here in this convention। बेखौ जोङो मिजिं खालामदों। गतिके बेखौ गोग्गोमै जाफुंहोनो थाखाय जोंनि रिसिभिं कमिटियाबो नांगासिनो दङ। जोंनि सेन्ट्रेल कमिटि जेरै अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसनाबो नांथाबगासिनो दङ आरो आनसलिक कमिटिफ्राव बेखौ लानानै लाहार फाहार सोलिगासिनो दङ। डिस्ट्रिक्ट कमिटियाबो गोख्रों भाबै बेखौ अर्गानाइज खालामगासिनो दङ। जों सानो बेवहाय गोबां थान्दैफोर नुजाफैगोन आरो बेवहाय जि जोङो सावरायनो लादों माखासे बाथ्राफोरखौ, बिसेसकरि जोंहा जोंनि अर्गानाइजेसननि माखासे बाथ्रा दङ आरो जोंनि बिसेसकरि बड'लेण्ड रायजो बिनाय इण्डियान कन्स्टिटिउसन आर्टिकल नम्बर 2(3) मथै जोंनो मोनसे रायजो नांगौ, बड'लेण्ड रायजो। बेखौ जोङो बेवहाय सावरायगोन आरो बे दाबिया जोंहा 1987निफ्रायनो जाबोखानाय आबसुनि दैदेननायाव। गतिके बेखौ जोङो दा बेवहाय सावरायगोन। जों बेखौ माबायदि स्ट्रेटेजि माबायदि हाबाफारि लानाय जायो बेखौ जोङो बेवहाय मोजाङै सावरायगोन आरो बिनि बादैबो माखासे गोनां इस्युखौ लानानै जोङो बेवहाय सावरायनाय जागोन। गतिके बे हाबाफारिखौ मोजाङै जाफुंहोनो थाखाय जोङो बयखौबो जों हांख्रायदों, जोंनि रायजो राजाखौबो जों हांख्रायदों जाहाथे बेखौ मदद खालामो। बेजों लोगोसे दाख्लै बावैसो जोङो नुनो मोनदों माखासे प्रेस मिडियानि गेजेरजों जोंनि अर्गानाइजेसनजों गोरोबनो हायै माखासे सुबुंफ्रा बिसोरो मोनसे ग्रुप जानानै जोंनि अर्गानाइजेसननि माखासे हेंथायै बाथ्राफोरखौ बुंनायखौ जोङो खोनानो मोनदों प्रेस मिडियानि गेजेरजों। बिसेसकरि बेवहाय जोंहा बिथां बान्दु ब्रह्मनि दैदेननायाव माखासे गावनि लोगोफोरा जोंनि हेंथायै बाथ्रा बुंदों। बेनो जाहैबाय जे जोंनि बे अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसना बेवहाय जानला मानला थाखा फैसा खांदों, सोरनावबा माबा माबि दाबि धमखि खालामदों आरो माबा आधार कार्ड बिदों, बबावबा पान कार्ड बिदों, माबा माबि डकुमेन्टस बिलाबायदों, कालेक्सन खालामलाबायदों आरो माबा अनसुंथाइ बिदों। दा बेफोरखौ बन्द' खालामनांगौ, बेफोर मोजां जायाखै।
बिदि होननानै बिथांमोना एलिगेसन लाबोदों दा बिनि सायाव जोङो बुंनो सानदों जे जोंनि अर्गानाइजेसनखौ दैदेननो थाखाय सामलायनो थाखाय आरो हाबाफारिफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो एफा एनै सोरनावबा जोंनि मेम्बार्सफोरनिफ्राय जोंनि भलन्टियार्सफोरनिफ्राय मेम्बार फिस हिसाबै जोङो रेजिस्ट्रेसन फिस हिसाबै 500 500 रां जोङो लानाया बे नंगौ जोङो बेखौ लाखानांगोन बे जोंनि अधिकार बे मोनसे संगठनखौ दैदेननो थाखाय जोंहा गोबां बे रोखोम हाबाफारि जायो आरो बेनिफ्राय बेखौ मेनेज खालामनो थाखाय थाखा फैसा नांगौ जायो दा बे हिसाबै जोङो बेखौ माने कन्ट्रिबिउसन हिसाबै लादों साफ्रोमबो मेम्बारनिफ्राय भलन्टियारनिफ्राय आरो साबस्क्रिपसन हिसाबै लादों आरो बेखौ जोङो रेजिस्ट्रेसन फिस हिसाबै लादों गतिके बेखौ जोङो थाखा खांलाबायदों होनना बुंनाय बाथ्राया बे बेसलेस आरो बेखौ जोङो निन्दा खालामो गतिके बे जोंनि जिथु अधिकार संगठनखौ सालायनायनि बे अधिकारखौ बिथांमोना हेंथा खालामदों माने खर्ब खालामनो नागिरदों गतिके बेखौ जोङो सोंखारियो एबा गरि होनो हायो आरो फारसेथिं जोंहा अलरेडि जोंनि गोदोनि जायफोर भलन्टियार्स बड'लेण्ड आन्दलनजों जायफोर नांबोनाय सेक्रिफाइस खालामबोनाय 1987 निफ्राय दिनैसिमबो बिथांमोना दङ गोबाङानो जोबोद बिथांमोननि हाल साल मोजां नङा रांखान्थि अबस्था मोजां नङा बिथांमोननि न'खरफ्रा मोजां नङा बिसोर जेबो अनसुंथाइ मोनाखै जेबो सुबिदा मोनाखै स्किम मोनाखै बैबायदि भलन्टियार्सफोरखौ लानानै जोङो मोनसे लिस्ट खालामदों बेवहाय 5000नि बारा जोंनि गेजेराव भलन्टियार्स ओंखारदों गोदोनि आन्दलनकारि 1987 निफ्राय 93 सिम जोंहा जिथु आन्दलन जादोंमोन एकर्ड जाजासिम BSC एकर्ड जाजासिम बै समनि जों भलन्टियारफोरखौ आन्दलनकारिफोरखौ लानानै जों मोनसे लिस्ट खालामदों आरो बेखौ अलरेडि जोङो BTC गभर्नमेन्टजों सावरायबाय साबमिट खालामबाय आरो बिथांमोना बेवहाय जोंनो बै अनसुंथाइ होनायनि बाथ्राखौ बिथांमोना अलरेडि एसुरेन्स होबाय आरो बिथांमोना जोंखौ बिनि सायाव सार्भे खालामनो थाखाय आरो लिस्टखौ साबमिट खालामनो थाखाय बिथांमोना जोंखौ परामर्श होबाय आरो बे हिसाबै जोङो लिस्ट बानायगासिनो दङ आरो सार्भे खालामगासिनो दङ आरो बे हिसाबै जोङो बिथांमोननिफ्राय पान कार्ड बा आधार कार्ड एबा बेंक एकाउन्ट्स बा बिथांमोननि डिटेल्स माखासे इनफरमेसनफोरखौ जोङो कालेक्ट खालामगासिनो दङ आरो बे जाहैबाय जोंनि BTCनि गभर्नमेन्टनिफ्राय बा BTC माबानिफ्राय एडमिनिस्ट्रेसननिफ्राय जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय बाथ्रा हिसाबै गतिके बे हिसाबै बेयो अलरेडि PMB बडियावबो सावरायजाखाबाय पास जाखाबाय आरो बेखौ हाग्रामा महिलारि बिथाङा अलरेडि गावसोरनि पलिटिकेल पार्टि बड'लेण्ड पिपुल्स पार्टिनि मोनफ्रोमबो जिल्लायाव सावरायनो थाखाय बिथाङा बेखौ फाथायहरदों प्रप'जेलखौ बिहरदों आरो बिनि उनावनो बेयो सेंसन जागोन आरो बे बाथ्राखौ बिथांमोना इलेक्सननि सिगां इलेक्सन मेनिफेस्ट'आवबो फोरमायना दोनखादों जे इलेक्सन मेनिफेस्ट'नि नाम्बार 23 बे 23 नाम्बाराव बे बाथ्राया रोखायै फोरमायनाय दङ जे एक्स भलन्टियार पस्टनि जायफोर सोद्रोमा दङ गोदोनि सेक्रिफाइस खालामनाय बिथांमोननि थाखाय अनसुंथाइ होनाय जागोन बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जायो ना स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जायो मोनसे फान्ड मोनसे रेज खालामनानै एबा मोनसे पेकेज बे रोखोम लाबोनानै बेखौ मेनेज खालामनानै बेखौ होनाय जाथों होननानै बिथांमोना बे मेनिफेस्ट'आव रोखायै फोरमायनाय दंखायो गतिके बे हिसाबैसो जोङो आवगायदों बेवहाय गोनो गोथो जानांगौ गैया बेवहाय अबजेक्सन खालामनांगौ एबा बेखौ हेंथा खालामनांगौ जेबो बाथ्रा गैया गतिके बेखौ हेंथा खालामनाया जोबोद इनाय जागोन जोंनि एक्स भलन्टियार पस्टनि बे दुखु दाहाफोरखौ बिथांमोना हयथ' बुजियाखै मोनाखै आरो दाबो गोबां दङ जायफ्रा अलरेडि थैलांबाय न'खरा सोलिया जों बिथांमोनखौबो जोङो अनसुंथाइनि थाखाय जोङो माबा खालामदों लिस्टआव लादों बिथांमोनाबो मोननांगौ आरो जायफोर भलन्टियार्सफ्रा गोदो सोरबा गुलि नांजाबाय सोरबा बुख्रुब जाबाय सुख्रुब जाबाय बेबायदि बहुद भलन्टियार्सफोर दङ आइजोफोर दङ सोरबा माने बे रोखोम पुलिसनि अयथासाराव गोबां दुखु मोननाय बे रोखोम दङ बे मानसिफोरखौसो जोङो बेवहाय सोसनदों जोङो लिस्ट बानायदों गतिके बेखौ जोङो क्लियार होबाय आरो बेनिफ्राय बेवहाय मोनसे बाथ्रा बुंदों जे बै बिरोधि पार्टि बै माखासे जोंनि बेरेखा मानसिफ्रा जे जोंलायनो बे अर्गानाइजेसननि गेजेरजों मोनसे पलिटिकेल पार्टि दानो नागिरदों गोदानै बे नंखाय बाथ्रा बे एखेबारे बेसलेस भिक्टिम जोङो जेराव जोंनि गेजेराव मोननै मोनथाम गाहाम
राजनैतिक दोलोआ गावस्राना थानायखौ जोङो खौसेथि खालामनो नाजादों आरो जोंनि गेजेराव थानाय गोबां बायदिसिना अर्गानाइजेसनफोरखौ जोङो ज' खालामनो नागिरदों बेखौ जोङो ज' खालामनानै जोंनि जिथु दाबि बड'लेण्ड सेपारेट स्टेट बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो हानाय बायदि जोङो हाबाफारिफोरखौ जोङो लानो नागिरदों गतिके जोङो सम मथै राजखान्थि दोलोफोरखौ ज' खालामनायनि हाबाफारिखौ जोङो मोगथाङाव जाफुंहोनो नाजागोन आरो बेनिफ्राय जेब्ला अर्गानाइजेसनफ्रा गुबुन गुबुन मुं लानानै खामानि मावगासिनो दङ बर' हारिनि थाखाय बिथांमोनखौबो जोङो लेंहरगोन बिथांमोनजों जोङो जिरायगोन बिथांमोनखौ लाफानानै जोङो जोंनि जेब्ला दाबि दावा मोननांगौ बेफोरखौ जोङो मोनफुंनो थाखाय जाफुंनो थाखाय जोङो नाजागोन गतिके बेवहाय गोदान पलिटिकेल पार्टि दानायनि जोंहा जेबो मिजिं गैया खुनु स्ट्रेटेजि गैया खुनु थांखि गैया बे बेस्टलेस गतिके बेखौ जायफोर सन्देह खालामदों जोङो बिथांमोनखौ बेबायदि साननायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जोङो हांख्रायो आरो बेनि अनगायैबो जोंनि सायाव माखासे एलिगेसन लाबोदों बे जाहैबाय पार्टिकुलारलि आं जिहेतु अल बड' भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननि आफादगिरि हिसाबै दा बिबानखौ लानानै सामलायगासिनो दङ आंनि सायाव एलिगेसन लाबोदों जे गजेन हाज'वारि दा जाय प्रेसिडेन्ट बे माबानि भलन्टियार फर्सनि बिथाङा भलन्टियार फर्सनि मानसि नङामोन भलन्टियार फर्सजों बिथाङा सोमोन्दो गैया गतिके बिथाङा भलन्टियार फर्सनि माबा मोनसे बिबान लादों आफादगिरि लादों बेखौ जों गनाया गतिके बे भलन्टियार फर्स नङि मानसिखौ दिनै आफादगिरि जानायखौ जों साबजायाखै बेबायदि बाथ्रा बुंनाय जोङो खोनादों दा बेवहाय भलन्टियार फर्स अर्गानाइजेसनजों आङो माबायदि सोमोन्दो दङ बोरै जोनोम जादों भलन्टियार फर्सआ बिनि माखासे जारिमिनखौ आं गुसुङै फोरमायनो सानदों जिहेतु दिनै आंनि बाथ्रा सफैबायब्ला बे भलन्टियार फर्सजों आंहा मा सोमोन्दो दं बिनि बागै आङो गुसुङै बुंनानै आं दिनै बेवहाय खाबुखौबो लानो सानदों दा बेवहाय आङो गांसे बिजाब आङो सुजुदों बे जाहैबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गांसे लाइजाम बेबायदि आङो बे टाइटेल होनानै आङो बे जोंनि आन्दलन बै समाव 1987निफ्राय लानानै आनखि आबसुनि जोनोमनिफ्राय 1967निफ्राय लानानै आं आबसुनि गुसुं जारिमिनखौ बहाय मख'दों आरो बेनि लोगोसे दरं डिस्ट्रिक्ट अदालगुरियाव आरो बेनिफ्राय जोंनि गुबुन गुबुन जायगायाव जेब्ला जाथाय जादोंमोन बै समाव आन्दलननि समाव बेनि बाथ्राखौबो आं बहाय मख'नो नाजादों आरो बेवहाय जुदि नायोब्ला जों नुनो मोनगोन जे भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना बोरै जोनोम जाबोखो दा बेवहाय आं गिबियावनो मख'नो सानदों जे 1987आव फेब्रुवारि दाननि 7, 8, 9 फेब्रुवारि बै माबायावहाय फेब्रुवारि दानाव आङो दरं डिस्ट्रिक्ट बै समावहाय आं आफादगिरि जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो बेखौ माजबाद आनसलिकनि सिङाव नावहेरुवा होननाय जायगायाव बेखौ खुंनाय जादों नावहेरुवा एम इ स्कुलावहाय हैदिनो आङो बिबान मोनजेनदों आफादगिरि हिसाबै उदालगुरि जिल्लानि आबसुनि आरो बे मेलाव उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गाहाय आलासिमोन बिथाङा नुजाथि हैदों आरो बिथांनि नुजाथिनायावनो बिदिनो बे नावहेरुवा बे कनफारेन्सआव आंखौ आफादगिरि बिबानखौ होनानै जोंनि आबसुनि खामानिखौ मावनो थाखाय खाबुखौ होदों बिनि उनाव आरोबाव बे फेब्रुवारि दानावनो 24, 25, 26 माबायावहाय माबायाव 87नि 18, 19 ओमफ्राय 20 फेब्रुवारियावहाय जोंहा दुधनैयाव एबसुनि मोनसे कनफारेन्स जादोंमोन बे कनफारेन्सआवहाय भलन्टियार फर्स अर्गानाइजेसनखौ दानाय जादों बेवहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समाव सेन्ट्रेल आबसुनि आफादगिरिमोन आरो बिथांनि लुबैनाय बायदि हास्थायनाय बायदि बिथांनि बिथोनावनो जोंनि सेन्ट्रेल जोंनि भलन्टियार फर्स
बे अर्गानाइजेशनखौ दानाय जादों दुधनि कलेजाव बै कनफारेन्सआवहाय बहाय डक्टर फुकन बर'खौ चेयारमेन खालामनाय जादों आरो बेनिफ्राय सनाराम बाग्लारिखौ कनभेनर खालामनाय जादों आरो बे हिसाबै भलन्टियार फर्सआ खामानिखौ मावबाय थादों आरो बेनि उनावहाय जोंबो जोंनि दरं डिस्ट्रिक्टआव अदालगुरियावहाय अम्बागाव आनसलिकनि सिङाव जोङो माबादों दरं डिस्ट्रिक्ट भलन्टियार फर्सखौ दानानै लादों 24-25 फेब्रुवारिनि 1988आव बे कनफारेन्सआ जादोंमोन जोंनि डिस्ट्रिक्ट आबसुनि आं आफादगिरिमोन बहायनो जोंनि डिस्ट्रिक्टनि भलन्टियार फर्स अर्गानाइजेसनखौ दानाय जादों बहाय फुंसोरां बड'साया आफादगिरिमोन आरो भबेन बसुमतारिया कनभेनरमोन आरो बेखौ जोंनो दानानै होदों आरो आंनि आफादगिरि दैदेननायावनो बे भलन्टियारफोरखौ दानो होनाय जादों गतिके बिनि गेजेरजों मोनथिनो हायो जे जोङो बहाय भलन्टियार फर्सजों जों माबोरै सोमोन्दो लाखिबोदों बोरै जोंनि दैदेननाय भलन्टियारफोरखौ जोङो दाना होबोदों खामानि मावबोदों आरो नैबे जाबाय दुधनि कनफारेन्सनि मोनसे सावगारि बे जाहैबाय जोंनि एबसुनि बै समनि दैदेनगिरिफोर आरो ओमफ्राय रिसेपसन कमिटिनि जायफोर बिबानगिरि बहाय बे फट'खौ लानाय जादों बे मोनसे जारिमिनारि मोनसे डकुमेन्ट गतिके बेहाय नायोब्ला नुनो मोनगोन जे बै समाव दुधनियाव जिथु कनफारेन्स जादोंमोन बे कनफारेन्सआव आबसुनि माखासे स्टेज लानाय जादों आन्दलन प्रग्राम लानाय जादों 2 मार्चआव 1987नि जिथु आन्दलननि प्रग्राम बेखौ जोङो बहायनो प्रप'जेल लानाय जादों बेनि अनगायैबो जोंनि भलन्टियार अर्गानाइजेसनखौ बहाय दानानै आन्दलनखौ दैदेनलांनो थाखाय बिबानखौ होनाय जादों दा बिनि अनगायैबो जे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थिननायाव जोंनि अदालगुरिनि नलबारि गेलेनाय फोथाराव मोनसे सुबुं गौमा जादों जेरावहाय प्राय more than 15,000 माने जोंनि रायजो राजाफोरखौ नुजाथिनानै बे सुबुं गौमा हाबाफारिखौ जाफुंहोदों आरो बिनि गाहाय आलासि जाहैबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बे आफादखौ आंनो दैदेनदों बे समाव आङो डिस्ट्रिक्ट आफादगिरिमोन नलबारिनि प्लेग्राउन्डआव जानाय बे सुबुं गौमाया जोंनि थाखाय मोनसे जोबोद गोनां मोनसे हाबाफारिमोन जेराव उपेन्द्रनाथ ब्रह्म नुजाहैनानै जोंनि आन्दलननि बड'लेण्डनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंदोंमोन आरो हाजार हाजार जोंनि रायजो राजा जोंनि आबसु भलन्टियार जोंनि आबसुनि माखासे वर्कार एबा आइजो आफाद बा बिपिसिनि गोबां दैदेनगिरि बहाय दङमोन गोबां वर्कार मददगिरि बहाय दङमोन गतिके बेबो मोनसे फोरमान बहाय डक्टर फुकन बर' दङमोन आलासि हिसाबै आरो बहाय दङमोन जोंहा डिस्ट्रिक्टनि जेरै फुंसोरां बड'सा दङमोन भुबेन बसुमतारी दङमोन अलिन्द्र मोसाहारि दङमोन बिथाङा कामान्डारमोन सेन्ट्रेल कमिटिनि भलन्टियार फर्सनि सासे कामान्डार बिथाङाबो बे आफादाव दङमोन गतिके बे मोनसे फोरमान जे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नुजाथिनायाव बे हाबाफारिया बेसेबां गोग्गोमै जालांदोंमोन आरो बेवहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आंनो आफादगिरि हिसाबै गांसे लाइजाम लिरना हरदों बे लाइजामा रोखा रोखा फोरमान दङ जे उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आंनो मुङाव बेखौ आफादगिरि हिसाबै लाइजाम हरनानै बे गेदारिंखौ साक्सेसफुल खालामनो थाखाय बिथाङा जोंखौ बिथोन होदोंमोन बेनो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गांसे नै सहिया दङ बिथांनि सागाना रोखा रोखा दङ आबसुनि बै समनि आफादगिरि हिसाबै जों बै समाव सिम्बरगावआव भलन्टियार फर्सनि मोनसे स्पेसियेल मिटिं जादोंमोन जेराव प्रेमसिं ब्रह्मबो दङमोन जोंनि डिस्ट्रिक्टनि गोबां भलन्टियारफोर दैदेनगिरिबो दङमोन सानसुमा खुंगुर दङमोन करेन बसुमतारी दङमोन अन्थाइ गोरामोन दङमोन गतिके बे मोनसे फोरमान जे भलन्टियार फर्सनि माखासे गोनां माखासे जेंनाफोरखौ लानानै एखेबारे क्रिटिकेल माखासे इस्युफोरखौ लानानै जों बेवहाय सावरायदों जेराव प्रेमसिं ब्रह्मआ बेवहाय गावनो बाहागो लानानै जोंनो नुजाथिनानै बै समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय नाजादोंमोन गतिके बेबो मोनसे फोरमान जे भलन्टियार फर्सजों आं पार्सनेलि बेवहाय बिनि फट' दङ बे आंनि सावगारि दं गासैनिबो सावगारि दङ आं माबायदि सोमोन्दो लाखिबोदों भलन्टियार फर्सजों बे मोनसे फोरमान गतिके जुदि आंखौ बुङोब्ला भलन्टियार फर्सनि मानसि नङामोन आंहा भलन्टियार फर्सजों जेबो बिबान गैया जेबो कन्ट्रिबिउसन गैया होनना बुङोब्ला आं बेखौ मानिनानै लानो हाया आरो आङो बेनि फोरमानखौ नै बेहाय बिनि गेजेरजों आङो दिन्थिजोबनो हायो बिनि अनगायैबो गोबां दङ बेनिखायनो बिथांमोना बे बाथ्राखौ बुंनाया जोबोद इनाय जादों आरो बे माने मा होनना बुंगोन बिथांमोना सासे आन्दलनजों सोमोन्दो गैयि भलन्टियार फर्सजों सोमोन्दो गैयि भलन्टियार फर्सनि जेबो जारिमिनखौ मिथियि जेबो डकुमेन्ट बिथांमोनाव गैया बेखौसो बिथांमोना
फोरमान खालामनानै लानाय जादों आं दिनै बिथांमोनखौ चेलेन्ज खालामो जे बिथांमोना जुदि थारैनो हारिनि मावबोदोंब्ला आन्दलन खालामबोदोंब्ला जुदि भलन्टियार पस्टनि बिबानगिरिसो मावदोंब्ला बेबायदि माखासे फोरमानखौ हो डकुमेन्टसखौ हो अब्लानिया जों फोथायगोन बिथाङा कन्ट्रिबिउसन होबोदों होननानै दा बेवहाय जिहेतु बेलगुरि मोनसे अम्बागावनि मोनसे स्पेसियेल जोंनि मोनसे कनभेनसन जादोंमोन भलन्टियार पस्टनि बेवहाय अनसुलिगारा बड'सा दङ निपेन बाग्लारि दङ बेवहाय दङमोन जोङो अनसुलिगारा बड'सा आरो अलिन्द्र मोसाहारि गासैबो दंजोबोमोन जोङो बे स्पेसियेल कनभेनसनाव जोङो रायज्लायदों बे 1988नि डिसेम्बर मासाव बे जादोंमोन गतिके बेबो मोनसे फोरमान जे आं निजेनो बेवहाय डिस्ट्रिक्ट आफादगिरि हिसाबै दङ बेवहाय बान्दु ब्रह्म बिथाङा गावबो दङमोन बे फट'खौ आङो देखायनो हायो बेवहाय गाव नलबारिनि सासे भलन्टियार हिसाबै बेवहाय नुजाथि हैदों आरो बिथांजों लोगोसे बै समनि आफादगिरि माबाफ्रा दैदेनगिरिफ्रा भलन्टियार पस्टनि बेवहाय दंजोबोमोन गतिके बेबायदि फोरमान होनायनि उनाव बिथाङा आंखौ बोरै बुंनो हायो जे आङो भलन्टियार पस्टजों जेबो सोमोन्दो गैया होननानै आरो बेनि अनगायैबो आं बिथांखौ चेलेन्ज खालामो जे बै समनि माखासे डकुमेन्ट जेरै जायफ्रा बै समाव बुख्रुब जादोंमोन सुख्रुब जादोंमोन सोरबा गुलि गावजादोंमोन सोरबा आथिङाव नांजादों सोरबा आखायाव नांजादों सोरबा खुनुरुखुम बारग'दों बेबायदि माखासे इन्जुर्ड जानाय बै समनि भलन्टियार्सफोर बै समनि जोंनि सोमावसारनायाव बारसोमनाय आइजोफोरबो गोबां दङ बिसोरो माबायदि पुलिसनि उदखाराव बोरै बिथांमोना दुखु खस्थ' सहायनांदोंमोन पुलिसनि निर्यातनखौ बिथांमोना भुगिनांदोंमोन बेनि मोनसे फोरमान बेवहाय गासैबो बिथांमोननि नाम दङ एड्रेस दङ आरो माबायदि परिस्थितियाव बिथांमोना बेबायदि जखम जानांदोंमोन दुखु खस्थ'खौ लानांदोंमोन बिनि गासैबो फोरमाना बेवहाय दङ आरो बेल' नङा जोंनि बिसेसकरि दरं डिस्ट्रिक्टनि बै समनि जायफोर मुंख्लं जानाय आन्दलनाव थैनाय बे मुंख्लंफोरनि मोनसे लिस्टआ दिनै आंनि आखायाव दङ बिथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन आरो बेबायदि लिस्टआ बिथांमोना दिन्थिनो हागोन ना हाया नलबारिनिफ्राय देखाय तामुलपुरनिफ्राय देखाय आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट बा जोंनि सेन्ट्रेल आबसुनि देखाय सोर सोर मा मुंख्लं जायामोन बेवहाय गासै 210 जननि मार्टियार्स लिस्ट दङ बे मार्टियार्स लिस्टखौ जोङो बै समावनो आन्दलननि समाव आं जेब्ला आफादगिरिमोन बै समावनो जों बेखौ प्रिपेयार खालामखानाय जेराव जोंनि मानसिफ्रा न' बां सावजादों दुखु खस्थ' खालामनांदों बबेबा इन्दो भुटान बर्डाराव आश्रय लायनांदों जेराव जोंनि मानसिफ्रा एखेबारे आसाम अरुणाचल बर्डाराव आश्रय लाहैनांदों हाजार हाजार जोंनि बर' सुबुंफ्रा गामि सावजानानै न' बां नागारनानै बै समाव जायफोर मुंख्लं जादों जायफोर माने रिलिफ केम्पआव थानांदों बैफोरनि गासैबो डाटाया जोंनाव दंजोबो आरो बै जायगाफोरखौ जोङो बेरायहैजोबदों बेरायनानै गावनि मेगनजों गावनि आखाइजों जोङो बे जारिमिनफोरखौ सुजुदों बेफोरखौ जोङो लिरनानै गालांदों आरो बे इयुन जोलैनि थाखाय मोनसे गोथां जारिमिन जानानै थाथों बेखौ लानानै जोंनि उन्दै उन्दै जोंनि दानि जेनेरेसनफ्रा जोलैफ्रा थुलुंगा मोन्दों होननानै जों बेफोरखौ सोरजिना गालांदों दा बेफोरखौ जोङो दानि दानि जि जेनेरेसन बिथांमोनखौ जों खावलायदों जाहाथे बे जारिमिनफोरखौ लानानै बिथांमोना जाहाथे गोदान जोंनि बर' हारिखौ दैदेननो नाजायो मोजां मोनसे संगठनफोरखौ बुथुमनानै जोंनि सेरखाय बेरखाय जानानै थानाय राजखान्थि दोलो एबा संगठनफोरखौ ज' खालामनानै जाहाथे जोङो खौसे आवगायलांनो हायो बेबायदि मोनसे मटर थांखिजों जोङो आवगायलांनो थाखाय दिनै जोंनि बे अल बड' एक्स भलन्टियार पस्ट अर्गानाइजेसना हाबाफारि लादों खामानिखौ मावलांनो आवगायदों गतिके बेवहाय जोङो बयखौबो जोङो हास्थायदों लुबैदों खौसे जानांगौ जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि जानायखौ जोङो नागारलायनांगौ जों बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोना जोंजों लोगोसे फैनांगौ आङो बान्दु ब्रह्मखौ बिथांमोनखौ पार्सनेलि आङो मबाइलजोंबो रायज्लायहरनानै आं खावलायदोंमोन नोंथांमोना फै ज' जाफै नोंथांमोनाबो भलन्टियार्समोन बै समनि खाथिग्रामोन नोंथांमोना मानो बिदि आलादा जाना थानांगौ बिथाङा आंखौ बुंदोंमोन जे जोङो क'क्राझारजों रायज्लायगोन क'क्राझार डिस्ट्रिक्टआव रायज्लायनानै जोङो नोंथांखौ खबर हरगोन जोङो खौसे जानायनि बाथ्राखौ जोङो सिन्था खालामगोन होननानै बिथाङा बाथ्रा होदोंमोन नाथाय बे बाथ्राखौ बिथाङा लाखियाखै दिनैसिम बिथांमोना जोंजों नुजाफैयाखै ज' जाफैनो हायाखै बरन्स खैजनमान गोदोनि भलन्टियारफोरखौ लानानै बिथाङा जोंनि बेरेखायै बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों गतिके बे जाथिनि थाखाय हारिनि थाखाय जेबो खामानियाव फैया संगठनखौ बिथांमोना बेबायदि दैदेननो हाया हारिखौ बेबायदि खौसे खालामनो हाया बेफोरबायदि माखासे षड्यन्त्रनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जों बिथांमोनखौ गुरै जोंनि अर्गानाइजेसनखौ खावलायो गोजोन्थों